प्रार्थी मोचान वीरेंद्र दत्तवर्मा बड़ो आसन ग्रहण फाइव फाइव हंड्रेड पैका 40 ग्राई ब्लॉक कमिटी हामबाय नर प्रेस मीडिया रंगनो चुंतिनि चिनि 2026 एडिशन निर्वाचन चिनि सामुंखाबले चिन्ति प्रामथान सामुंखाबले बुबाग्रानि याक्तै बुबाग्रानि बिसिंति जों चिनि हा चिनि दफा चिनि नेक्स्ट जेनारेशन जों सेफ एंड सिक्योर खायै नारुनानि टाइम थाङै नारुन दिनै आबनि बागै এই নির্বাচন 2026 एडिशन निर्वाचन बागै चुंतिनि और हाति पान्दा खलायका रैली खलायलायका तो बुबाग्रानि हुंगपाक सामानि आगि कक सार माने न बरक नायै नुगै दिनै जोंबो जत से बय थानसाव हंगाखाय चुंनाय ताने थानसाव तंगिया तंनाय हिनै आनि ताकुगोग्रा प्रदीप देबबर्मान खबै चार परिबारनि 12 बुथा दिनै बुबाग्रानि थानसानि मारिओ बुबाग्रानि साक्लम पर याप्रि सपायका जों पर्टिकुलर ब्लक प्रेसिडेंट जोनाल चेयरमैन YTF डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट अनुकूल ताई जत नेतृबृंद जों बरक न बुबाग्रानि मुंबाई खाबाय खुबाय जों लाम सबायनो हालायका हामबाय।